आरो एथबां गिदिर गिदिर इउटुबारनि गिदिर नङालै गिदिर नङा एथबां गिदिर गिदिर इउटुबारनि भिडिअ जों नुजानो मोनगोन आं बिदि सानफेराखैमोन आरोना आं माने लाजिबाय थायो गावखौनो मानो मारै होनना बुङोबा आयु आं सासे सामान्यनि हाथ फिसासो इउटुबार दाथ' नै आदामोननि भिडिअ आंखौ नुसिगोन इसोर मानसि लाखि गोनां आयो दे आं बोर होबाय नोंनो सासे मोनबावथोंसै लोगोफोर नै जोङो भुटानाव दंफैयो बिथांमोना जादों मानो बिश्वनाथनि वाव आं सानाखैमोन बिथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै लामायावसो फाग्ला लोगो मोनदों आंबो माने नै आदा हा नोंखौ लोगो मोनगोन होननानै आंबो लाइफआव खुनु सानाखैमोन सिमांबो नुवाखैमोन लोगोबो हमैनो होनना सानाखैमोन थ' आं नोंसोरखौ लोगो मोनदों माने ओरैबायदि लाखि गोनां होनना सानो आं उदालगुरियाव फैदोंमोन आं मोनसे फिसा प्रग्राम दंमोन लामाजों फैबाय थानायावनो जोङो भैरबकुन्द बेरायनोसै होननानै नैबे आदा पियार जासुला ओमफ्राय आरो मुथुदाखौ लोगो मोनबाय ओरैबायदि लाखिलै आं आयो खुलुमबायलै नोंसोरखौ फेसबुकखौ लोगो मोना न'आव थाङो होमबाबो लोगो मोना आं लामायाव फैयाव लोगो मोनबाय बिराद खुसि आरोना आं बिराद माने मा रंजागोन मा बुंना रंजागोन बा बिदि आरोखि ना लोगोफोर आरो बेराफारसे जोंजों फैनानै भुटानाव दंफैयो जों दायो भुटाननि सिख्लायानो फैदों भुटाननि गोजा खमला बायदिखौ नायनो फैदों yes नै आरो बिथिं दङ बिथिं दङ ब्र हेलौ बोरै खबरा मोजां भुटाना माबायदि भुटाना मोजाङानो फार्स्ट ना सेकेन्ड नङा फार्स्टआव हाबखांबाय नामा नों आवगोल फैबाय वाव सेकेन्ड टाइम भिडिअ नायो बिसोरखौ फेसबुकाव नुयो इउटुबाव नुयो खिन्थु माने बिदि मोगथाङाव जे बिसोरखौ लोगो मोनगोन होननानै आं मालाबाबो सानफेराखैमोन दिनै माबोरै बोरै लोगो मोनलायलायखो जोबोद गोजोननाय मोनदों आरो ना मा बुंनानै माने गोसोखौ गोजोन होगोन मा बुंनानै माने मा खालामगोन आं बुहुत गोजोन मोनदों बुहुत एक्साइटेड आरो ना बिराद इन्टारेस्ट मोनदों आं आसरित मोनदों आं मा खारनाव भुटानाव फैदों मा खारनाव नोंसोरबो माबा मोनसेथ' थाथारगोन भुटाना साफासिन साफा मोजां खमला बायदि गोजा गासैखौनो जों भुटाननिखौ नायनो बोरैबाथारलै बोरैबाथार जों थांगासिनो दङ ओइ जों थांनानै दसे देखायगोन आरो ना लोगोफोर नै बिथिं फुरा मा नांगौ मोनजोबगोन अल एभ्रिथिं माथ्र हिनजावल' मोननाय नङा गोसो बायदि मोनजोबगोन खिन्थु हिनजाव मोननाय नङा बैथिंजाय गारिफोरा गारिया माला हानांगौ जाखो बिदि गारि लानो दै हिनजावखौनो मोनाखै आरो कार खम दामि गारि ना नोंसोरबो फै लोगोफोर माब्लाबा भुटानाव बेरायनो ओरैबायदि इन्टारेस्ट ओरैबायदि इन्जय खालामनो हागोन फुरा थान्दा आरोना बेयाव बोथोरा बिराद थान्दा बिराद मोजां बोथोर दोनै ना थगायनो साननो हागौ फै नोंसोरबो बिराद सान्थि बोथोर दिनै बोथोरा नै बिथांमोनाबो फैदों वाव मोनसे बैजोंबो लामा दङ ओमफ्राय बैजोंबो लामा दङ आरोना दा बिथिं देखायोला बिसोरखौ लरग' खालामनोसै खोनाबाय ओइथिंजायथ' दे बुं आं दि एथबां गिदिर गिदिर इउटुबारखौ बिदि लोगो मोनगोन आरो एथबां गिदिर गिदिर इउटुबारनि गिदिर नङालै गिदिर नङा एथबां गिदिर गिदिर इउटुबारनि भिडिअ जों नुजानो मोनगोन आं बिदि सानफेराखैमोन आरोना आं माने लाजिबाय थायो गावखौनो मानो मारै होनना बुङोबा आयु आं सासे सामान्यनि हाथ फिसासो इउटुबार दाथ' नै आदामोननि भिडिअ आंखौ नुसिगोन इसोर मानसि लाखि गोनां आयो दे आं बोर होबाय नोंनो सासे मोनबावथोंसै एबार बेलेगसो लागोन आं बर'खौ लाया मा जाथिखौनो सोलायदोब्रा नोङो जाथिखौ सोलायसै बर'खौ लाला बुथिया लानोसै आरो लङि गानदोलै नोङो बांलानि नुबाय नामा जाखो दा लोगोफोर जियानो हक मोनसे इन्जय खालामबाय एसेनोसै भिडिअआ बाय बाय